खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। आइजोनि सायाव इनाय अनागार खालामनायनि रेकर्डआ आसामाव बांसिन। आयेननि बादिब्ला गासै 11,000निबो बांसिन आइजोफोरखौ इनाय अनागार खालामनायनि रेकर्ड सोराङाव फैदों। 20 सेप्तेम्बर समबारखालि थाखो 10 नि क्लासआ जागायसिगोन। जरहाटआव आसाम पुलिसनि सिग्रोमनायाव 10,000 याबा टेब्लेट्स आरो सासे सुबुंखौ हमनो हादों। आसामाव फिन आरोबाव मोनसे गोदान आफाद ULB-नि जोनोम। गागि लिरगिरि महेश्वर बसुमतारिया डक्टर बि.आर. आम्बेडकार पुरस्कार थुनलाइयारि नेशनेल बान्था मोननो हादों। BTR-नि गोजाम थिकादारफोरा गोजाम बिलनि थाखाय BTC सोरखारनि बेरेखायै बिजिरसालिनि दरखंआव थांनो थियारि जादों। गार्जेन मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बिजनीआव कर'नानि मेगा भेक्सिनेशन मिरु नायदिंदों। मिथुराम ब्रह्मनि सावथुन खामग्लिनाय गोसोनि मोदैया बृहस्पतिबारखालि रिलिज खालामजाबाय। दानिया आबुं रादाब। आइजोनि सायाव इनाय अनागार खालामनाया 4 बोसोरनि रेकर्ड बायदियै आसामाव बांसिन। आयेननि बादिब्ला गासै 11,000निबो बांसिन आइजोफोरखौ इनाय अनागार खालामनायनि रेकर्ड सोराङाव फैदों। नेशनेल क्राइम ब्युर'ज NCRB-नि बादिब्ला भारतनि गेजेराव आसामावनो बांसिन आइजोनि सायाव इनाय अनागार खालामनाया दिनैसिम 4 बोसोरनि रेकर्ड बायदियै गिबि सारियाव दं। 2020 मायथाइयाव आसामाव आइजोफोरनि इनाय अनागार खालामजानायनि हारआ गासै 154.3। ओजोंहाय 2017, 2018 आरो 2019 मायथाइनि आसामनि आइजोफोरनि इनाय अनागार खालामजानायनि हारफोरा गासै 142.3, 166 आरो 171। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि रिपर्ट बायदियै आसामाव आइजोफोरनि इनाय अनागार खालामजानायनि हारआ थांनाय 2 बोसोराव बांलोबदों। NCRB-नि बादिब्ला आसामाव सार्भे खालामनायनि फिथाइ महरै 2020 मायथाइयाव गासै 26,532 केसफोरा आइजो इनायनि सायाव होनाय, लोगोसे 2018 आव 27,687 आरो 2019 आव 30,025। बेफोरनि गेजेराव मोन 22 केसआ जिनाहारि, हानजा जिनाहारि खालामना बुथारनाय, मोन 150 केसआ जोथोब मोनैनि बुथारनाय एबा थैनांनाय, मोन 153 केसआ गावखौ फोथैना लानाय एबा सुइसाइड, मोन 4 केसआ एसिड एटेक, 5,915 आरो 2,984 केसफोरा जुलिजों लोब्बा गोनां केस, लोगोसे मोन 100 केसआ हिउमेन ट्राफिकिं आरो मोन 402 केसफोरा साइबार क्राइमनि केसफोर। मख'नो गोनांदि गासै 11,413 केसफोरनि गेजेराव बांसिन केसफोरानो फिसाय आरो नखरनि बाय बाहागिफोरजों इनाय अनागार खालामजानायनि केसफोर। NCRB-नि बादिब्ला COVID-19नि लकडाउननि थाखाय आइजोनि सायाव इनाय अनागार खालामनाया बे बाराव बांसिनदों। 20 सेप्तेम्बर समबारखालि थाखो 10 नि क्लासआ जागायसिगोन। मैया बृहस्पतिबारखालि आसाम केबिनेटआव मोनसे सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेलनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माखासे जर'खा थिरांथा लादों। बेफोर थिरांथाफोरनि गेजेराव गिबि थिरांथाया जादों थाखो 10 नि क्लास जासिगोननि। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बुंनाय बादिब्ला फैगौ 20 सेप्तेम्बर समबारखालिनिफ्राय थाखो 10 नि क्लासआ आसामनि गुबुन गुबुन गोजौ फरायसालिफोराव जागायसिगोन। बेजों लोगोसेनो हाइ माद्रासा, रेसिडेन्सियेल गोजौ फरायसालि, बर्डिं स्कुलफोरा थाखो 10 नि फरायसाफोरनि थाखाय खुला थागोन। लोगोसे क्लास लानो गोनां गासै थाखो 10 नि फरायसाफोरा मोन्नैबो ड'ज भेक्सिन लानाय जानो नांगोन, अब्लासो फरायसालियाव हाबनो मोनगोन। जरहाटआव आसाम पुलिसनि सिग्रोमनायाव 10,000 याबा टेब्लेट्स आरो सासे सुबुंखौ हमनो हादों। सानजा गुवाहाटी जिल्ला पुलिसनि सिग्रोमनायाव बृहस्पतिबारखालि 10,000 याबा टेब्लेट्सनि मोन 49 थफ्ला लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंखौ सयगाव, कामरुप रुरेलनि थागिबि जामाल आली होनना सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि मोन 49 थफ्लानि याबा टेब्लेट्सखौ जरहाटआव AS0AJ 3698 नम्बरनि I-10 गारियाव आसाम पुलिसआ सिग्रोमनानै बोखांनो हादों। आसामाव फिन आरोबाव गोदानै मोनसे हाथियार दैग्रा सोमावसारारि आफादनि जोनोम। फोरमायनाय जायोदि BTR गोजोन गोरोबथानि उनाव फिन आसामाव गोदानै मोनसे हाथियार दैग्रा आफादनि जोनोम जादों।
इउनाइटेड लिबारेशन फर बड'लेण्ड सुंद'यै ULB मुङा बिनि। मख'नो गोनांदि भिडिअजों लोगोसे बिबुंसारनि गेजेरजों फोरमायहरदों गोदानै दाफुंजानाय ULB आफादनिफ्राय। भिडिअनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि गाहाय थांखि ULB आफादनि आरो भिडिअनि गेजेरजोंनो आसाम सोरखारखौ हुमखि होनायाबो सोराङाव फैदों। फोरमायनो नांगोनदि NDFB नि गायसंगिरि आफादगिरि आरो BTR गोरोबथानि सागानगिरि DR नाब्लाजों लोगोसे जोबथेसालियाव जोबथेजानानै दोनजानाय NDFB नि गुबुन सोद्रोमाफोरखौ जेलनिफ्राय थाबैनो हगारनांगौनि दाबि। जुदि हगाराब्ला आसाम आरो BTR आव बम बेफ्रु होनायनि हुमखि ULB आफादनि। बेजों लोगोसे मोनथि होबावदों दि जुदि गोदानै दाफुंजानाय ULB आफादनि सासे सोद्रोमाखौ गावथारोब्ला सोरखारि रौनिया हान्जाखौ सा 20 जन गावथारफिनगोन होननानै हुमखि होदों आसाम सोरखार, भारत सोरखार आरो BTR सोरखारखौ। गागि लिरगिरि आरो खन्थाइगिरि लोगोसे बर' रेबग्रा जथुमनि बारग' नेहाथारि महेश्वर बसुमतारिया डक्टर B.R. आम्बेडकार नेशनेल बान्था मोननो हादों। बे बान्थाखौ महाराष्ट्रनि शामाता साहित्य अकादेमिया बोसोरफ्रामबो दुलाराय भारतनि गोख्रों लिरगिरिफोरनो होयो। गलाघाट जिल्लानि सरुपथार ओनसोलाव जोनोम मोननाय महेश्वर बसुमतारिया बर', असमिया आरो इंराजि रावजों गोबां लिरबिदां सोरजिनानै आसामनि थुनलाइ फोथाराव गावखौ सिनायथि होनो हादों। बे जोबोद बेसेनगोनां बान्थाखौ फैगौ 24 सेप्तेम्बर 2021 सुक्रबार खालि महाराष्ट्रनि नागपुराव आजावगोन होननानै मिथिहोदों। बे गाहाम खौरांखौ मोननानै बर' रेबग्रा जथुमा लिरगिरि महेश्वर बसुमतारिनिसिम गाहाम हामलायथि हरदों। BTR नि गासै 3000 गोजाम थिकादारफोरा सिगांनि आद्रा थानाय गोजाम बिलखौ मोननो थाखाय BTC सेक्रेटारियेटआव थांनानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लोगो हमहैनानैबो गोजोनथावना जेबो फिथाइ मोनैनि जाहोनाव खुद्रिखांदों। गोनां जायोब्ला बिजिरसालिनि दरखंआव गाहैगोन आरो आयेननि हेफाजाब लागोन होननानै हुमखि होदों। मानो होनोब्ला गासैबो थिकादारफोरा गावसोरनि थुबिल रांजों 100% खामानिखौ मावलांखांबाय, नाथाय अब्लाबो थिकादारफोरा दासिमबो बिलखौ मोननो हायाखै। बिसोरनिनो खायसे थिकादारा थांनाय 2015 निफ्रायनो आद्रा बिलखौ मोननो हायाखै होननानै फोरमायदों। ओजोंहाय BTC नि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बै गोजाम बिलखौ दानो होनो हाथ'नाय जानाय नङा होननानै बुंदों। बेखायनो थिकादारफोरा बांसिन दुखु मोननाय फोरमायनानै गावसोरनि खुद्रिनायखौ दिन्थिदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानाव चिरां जिल्लानि गार्जेन मन्त्रि उर्खाव ब्रह्मआ शुक्रबारखालि बिजनीनि गंनै फरायसालि फारियै मतिलाल बगरिया MP स्कुल आरो शंकरदेव शिशु निकेतन फरायसालियाव नायदिंदों। मन्त्रि ब्रह्मआ बे खाबुआवनो खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव आसाम सोरखारा कर'नानि थाखाय एबा कर'नाजों जुजिनो थाखाय मेगा भेक्सिनेशन प्रजेक्ट लादों। दुलाराय आसामाव गासै 14 लाख मेगा भेक्सिनेशन होनाय जागोन आरो बेनिनो सेथियाव 8 लाख, नैथि खोलोबआव 6 लाख सुबुंनो भेक्सिन होनाय जागोन। आथिखालाव चिरां जिल्लानि काजलगाव आरो बिजनीआव बे मेगा भेक्सिनेशनखौ होनाय जागोन। चिरां जिल्लायाव 7500 मेगा भेक्सिनेशन होगोन। मन्त्रि ब्रह्मआ बिजनी मतिलाल बगरिया MP स्कुल आरो शंकरदेव शिशु निकेतन गंनैबो फरायसालिखौ मोजां थासारि दं होननानै बाख्नायदों आरो सानफायाव मतिलाल बगरिया MP स्कुलाव 100 आरो शंकरदेव शिशु निकेतन फरायसालियाव 150 भेक्सिनेशन होनाय जागोन होननानै मन्त्रि ब्रह्मआ मिथिहोदों। बर'नि जाखांफु फावखुंगुर मितुराम बर'नि आबुं बर' सावथुन खामग्लिनाय गोसोनि मोदैया बृहस्पतिबारखालि रिलिज जाबाय। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय टिपकाया बे आबुं सावथुनखौ गिबियै रिलिज खालामजाबाय। मितुराम ब्रह्मनि सावथुन खामग्लिनाय गोसोनि मोदैया फैबाय थानाय समाव बयजोंबो आजावजागोन आरो गनायजागोन होननानै गोबाङानो मिजिंथिदों। बे सावथुनाव मितुराम ब्रह्मखौ फावखुंगुरनि गाहाय आखु लानायखौ नुनो मोननाय जादों आरो प्रडिउस खालामनायजों लोगोसे सावथुननि सल' बिथाखौ लिरदों मितुराम बर'आ गावनो। नोजोर होनो गोनांदि मितुराम ब्रह्मनि सावथुन खामग्लिनाय गोसोनि मोदैखौ बिथोन होदों सुबर्ण बसुमतारिया। बे सावथुनाव बर'नि फावखुंगुर राजुश्री, थाख्लाय, मस्क' आरो दांखो लोगोमोनजों लोगोसे गोबांसा गोजाम गोदान महरगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बृहस्पतिबारखालि रिलिज खालामनाय हाबाफारियाव हांख्रायजानाय बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै 1 नं पर्बतजरानि BTR बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्म आरो 20थि आसाम पुलिस IRBN नि कमान्डमेन्ट डक्टर डम्बरुधर हाजरिका मोनहा आरो बे रिलिज खालामनाय हाबाफारियावनो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्डेला आरो फावखुंगुर थाख्लाय मोनजों लोगोसे बर'नि गोबांसा गोजाम गोदान महरगिरिफोरा बाहागो लादोंमोन।
दानिया बोथोरनि खौरां। गाबोन सुनिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन सुनिबार 18 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।